माथो बावसो बड'लेण्ड सिमायालाय नोंनि माने आं सोर बियो सना बड'लेण्डसो बे सना बड'लेण्डसो बसआ आंखौ बेयावनो थिनहरदों ओंखायनो आं फैदों बेयावनो थिनहरदों नोंनो मा नांगौ नोंनि बसआ सोर आरो बिनि मुङा मा आरो बबाव थायो बुहुमनिबो गोहोगोरा आंनि बसआ देरसिन गोहोगोरासिन बिनि मुङानो जाहैबाय गेन्द्रा मोसा जोंनि सना बड'लेण्डआव हाबनो मोना गोख्रै ओंखारलां जे लामाजों फैदों बेजों थांफिन बुगार मानो थांफिननांगौ आङो बावदोंसो बे सनानि फिरफिलाखौ सना बड'लेण्ड बबे जायगानिफ्राय फैयो आं सना बड'लेण्ड फिरफिलाखौ गाखोनो फैदों जय सना बड'लेण्ड हिन्जाव मानसियासो सोरनि फन बेलाय बसनि दां हेल' नों गेन्द्रा मोसा नामा नोंनि जाखोन्दाखौ आं लोंखोन्दा खालामजोब्बाय मा जानो मोनखो बे आरो बेबो हिन्जाव मानसिबाव नों दं नामा बड'लेण्डखौ कब्जा खालामनो नागिरनाया फै होनबालाय बाहाय आङो बर' सिख्ला नेगासिनो नोंखौ राखौसि जाखोन्दाया थैबाय नै हुसियार लोंखोन्दा जागोनबा नोंसोरो बुकडाउन खालामनांगौ 10 बार बुकडाउन खालामनांगौ खिन्थु बर' सिख्लासोनो बिराद डेन्जारनो बड'लेण्डआव आइजोसोबावनो डेन्जार बिरनो बिथांखौ फोजोबनो थाखाय जोंनो बुकडाउननि गोनां आरो खेला गेलेनायनि गोनां राखौसि स्टार्ट Yes boss स्टार्ट Yes boss थिग दं राखावसि दानिया जों थांनांसिगोन आखाइ हर Okay Baba thu जाखोन्दाया थैबायो बिदिलाय राखावसि लोंखोन्दा नै बर्डारा बेनो मोनबा बेजोंनो जा हाबनो गिदों फनआवनो नों गाबोन खनसे थांगोन ना थाङा हेल' रिथिका औ
गाबोन कलेजाव थांगोन ना थाङा जाखो थाङो आंबो फैगोन गाबोन ओंखाम जाखांबाय मा ओंख्रि अ जानोसो फैबाय आं मानो बुथारनांगौ बे गवा बियो सोर हिनजावलाय बड'लेण्डनि मानसि रावबो जाखो सोरबोलाय आंनोमोन मिथियो नामा जाखोन्दाखौ थिनहरनाया सना बड'लेण्डआव आं बेखौ उदैयाव हजम खालामबाय होमबा नोङो सना बड'लेण्डनि हिर'इनमोन नामा आरो जाखोन्दाखौ बुथारनाया नोंनोमोन नामा राखावसै नों दा माथो मोखां नायो होफायदो बेखौ ओके बस सना बड'लेण्डनि हिन्जाव एसे हासु थिंखि फन फैलायबायलै हेलौ आगै गेस थिंखि मा खालामबाय दं नैलै मोनसे लामायाव थांदोंमोन आङो बेखौनो हासुनो ओंखारनानै हाग्रा बारि दसे गारि दोनथ'ना हासुगासिनो आं दे थांगासिनो दं साला बेसे फन हरबाय थायोब्रा बे गेस थिंखियालाय एकदम जानो लोंनो सुख गैयै खालामथारो आंखौहाय होस जालालै दोनबायलै साला दसेबावनो गेम गेलेनानै टाइम पास खालामनोसै आं जिरायनांगौ थाखोमा नुबाय Go. Rồi, sắp. Ai da. Thật đó ngủ bên. Hử. Belum. Ayo. Sudah làm thứ này này. Kemarin biar nih baju gue. 그래, 소나 버들린 거 신의 피드원 아 산동 먹었어 뭐가 싸 똥바워 파이가 신앙을
साला सना बड'लेण्डखौ सेनो फैदोंमोन दासो मोनदों आं गोनाव सेनो हागोन जय बर हारिनि जय बर हारिनि जय बर हारिनि